welcome to my YouTube channel. Saya kelabw, lwgwpwr नोंसोरबो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। लोगोफोर, मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। जोंहा दिनै मागोनि गामियाव खाना जानो नागिरदों। जोङो दा बेयाव थांगासिनो, थाबायलांगासिनो, रायजोयैनो जमा खाना जादों दमासिनि नामाव। मोजाङै नायदो लोगोफोर, भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन दिनैनाबो। लोगोफोर, भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो। आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मेगन खाथेनानै दो बुख्रुबनाय खेला जागासिनो। माखासे उन्दैफोरनि खेलाया थांखांजोब्बायानो, जों बेखौ लोगो मोनहैयासै। दा ओरैनो मेगन खाथेनानै दो बुख्रुबनाय खेलाखौ लोगो मोनफैबाय आरो। नामखौ थिगैनो दङ, सिरिना नङाबाथ' बुंनांगोन खेबसे मानो मानसिया बाय गोजान जायोना जायगाया सिनायानांगोन मानसिफोरदों सोरानि होमब्ला आमुग्लानि सारलानि बिहामजो नङाबा सिनाय मोननाय नङा ना जों गोजान खनायाव थायो बेयाव फैदो लामाबो दोना नालाय खेबसे नुयोबा मानसिया सोंगोन आमुग बुखांनानै ओरैबायदि गोसावजोबो। गेलेनो लिंगासिनो, गेलेनो बुंगासिनो, गेलेनोसै आङो। दा आइबो नानिबो आंबो गेलेनोसै नाम हरबायानो। बिदिब्ला जों गेलेनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर, मारै जायो नायनोसै र'। सिगाङावनो आइया गेलेग्रोसिगोन, गन लाबाय नै लोगोफोर, नायलांबाय थादो आइनि गेलेनायखौ। जोंनि गेजेराव थखनखौ बाननानै लाबोदों। खेंख्रायै थांबा साबधानै थाखा। बिरानि मेदेरखौ लांथारगोन होननानै मिजिं थिबाय जों बयबो, खारन थखन लानाय सिस्टेमा एकदम बेलेग जाथारदों। एसे सोनाबथिं आवगायलांबा मोनबायमोन, सिमायावनो गोलैदों लाइन बोनायाव थिंखि दोननायाव। आं गेलेसिगोन लोगोफोर, नायलांदो आंनि गेलेनायखौ माबायदि जायो। गोजोनथि बसुमतारिया जाबाय जोंहा निमाय बर' बायजोनि गोदानै लाबोनाय बिहामजो। बयबो सिनायदो, जोंनि बेबो मोनसे थांखि जे गोदान मानसिफोरखौ जों गोदानै सिनायथि जानांगौ, बेनो जोंनि सुबिदा मोनसे। नै दा जोंनि गेजेराव जोंनि बाथौफुरि गामिनि गोदानै लाबोजानाय बिहामजो गोजोनथि बसुमतारी, बेनो गिबि मागो मेला। बिथाङा बाथौफुरियाव बङाइगावनि नागारनानै जोंनि बिहामजो जाफैबाय। लोगोफोर, मारै बिदि थांनानै सिद्दा मैगान थायलायदों आङो, बाइख्रुजोबखादों दोआनो। गोदानै आइजो जाफैनाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो गाहाम हामलायनाय। आरो बिनि उनाव सासेल'खाय बाराय बयबो बियाव गाजा मोसालायगोन ज'-ज'यै। सिद्दा थांबाय था रानि, सिद्दा थांबाय था।
Jakoi khanoi loi basmati bujang doloni pathar goi bhuyeru bujang jakoi khanoi loi basmati bujang doloni pathar goi bhuyeru bujang bukure kothia olhiya agunar pathara pala আগুনার পাথারা পাই তোমাকে ঘরে বেরিল চাই তোমাকে আলো হাইমা এই সব কাছে জাগই আলোয় মাছ মাটি ভজান আলো হাইমা এই সব কাছে বলনি পাথার গই ফুয়ে রূপ যাও আলো হাইমা এই সব কাছে जानोसै आंनाव अमा बेदर नानिनाबो अमा बेदर बाबानाबो अमा ओमफ्राय आइया दाउ जागोन जोंहा अमा जाजोबगोन आइना दाउ Algo puji mansai idana anga rosli ende rezaro tsabai bunawari musician bidanga jam banta ne jausango painda ke jam banta ke ang dijen ke kolai thank you बहुत जों प्रबिन थालांदोंमोन नै प्रबिन जोंनि थालांनाय बान्थाखौ प्रबिनाव भइसनि दंबावो जोंहा सभापति महोदय म्यूजिक हमारा सेक्रेटरी साहब से हमारे जुनू मैडम को रेजा साहब को मैं लाइक टू highly support in his life. Ne, मुझे के लिए तुम कुछ उससे कहलाता है। मुझे के लिए तुम अरे पर आप मुझे मांगो। मंजू gwjwnti basumatary को हिंदी फुआनी पांटा का लाना था कोई। यो जिन्हें बाइडियो तो यो इमेलिन अमो हम आपको बता दो। यो बिपिन ada ke bantar ke minta ke ang kacau kau lah oper ar bantar ni jangan baik tu gold medal two get medal gold medal baik ari ya gold medal sini
Mr. Gold Medal Crown. Magwni! Thank you. Now go to badminton. खांबायानो ओमफ्राय जों दा ओंखाम जानो जिरायबायनो बयबो जमा जानोसै Abe langsung ada. Barang kesal warna ada. Laki-laki hatai bayi besi. साजन तूने क्यों खबर किया हमारे सामने हम प्यार में जिएंगे मरेंगे अमा जाबाय दाउ जाबाय बिभिन्न धरननि फिथा सिथाव जाबाय बेखौ डाइजेस्ट खालामनायाव थारमाने सहाय होगोन आरो बेखिनिया दा आरो आं माने दिनै गोसो गोरबोनिफ्राय बिराद गोजोननाय मोनदों गेजेराव जोंहा लवगवपwrबो थांबाय आरो बेबायदि जयै जों जे ज' खौसे जानानै दिनै बे माइबारिनि दुब्लि फोथाराव ज' जानानै एसेबां मोजां रंजादों जादों लोंदों जयै मोखां नायलायनानै बिनि फिसा सिनायलायदों बा गोदान बिहामजो लाबोदों गोदान हाबफैदों बे बिथांमोनजों सिनाखि जाबाय आरो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो जोंनि आफादगिरि आरो नेहाथारि थांसै जोब्बायानो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय